खुलुमबाय गाबोनहाय जोंहा 5 फेस्ट डे माने 5 डे होननानै बुंनो थाखाय जों हागोन बे 5 फेस्ट डेआव मा जानो थांगासिनो दं नोंथांमोना बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिगोन आङो स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थागोन बिनि सिगां नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनांगोन गोसो होनानै नायलांनांगोन जे आं बेखौ एक्सप्लेनेशन खालामनो थाखाय हायो नोंथांमोना गोसो होनानै खोनासं मा जानो थांगासिनो दं बे 5 फेस्ट डेआवहाय ना नोंथांमोना बेनि गेजेरजों मा मोननो थाखाय हागोन मा बेनिफिट्स दङ बे 5 डेआवहाय फाइया मा जानो थांगासिनो दं फाइनि क्वालिटिया फाइनि भेलुआ बेसेबां बारायनो थांगासिनो दं नोंथांमोना बेफोर गासैखौबो बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो थाखाय हागोन नोंथांमोना जोबजासिम नायलां आं स्क्रिन रेकर्डनि गेजेरजों नोंथांमोननो खोन्थानि थौदो बिदिब्ला जोङो स्क्रिन रेकर्डआव फैदोनि जोङो फाइलखौहाय जोङो अपेन खालामबाय नोंथांमोना फाइलखौ अपेन खालामनानै नायबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि इन्टारफेसआ बेबायदि नुनो थाखाय हागोन आङो ट्रान्सपेरेन्टलि गासैखौबो देखायजोबो नोंथांमोना नायजोबनो थाखाय हागोन आंना बेसेबां फाइ कइन दं बेखौबो नोंथांमोना आङो खोन्थाखायो जेबो लाखुमानाय गैया बेनिफ्राय नोंथांमोना 3 डट गोजौआव थांनानै बेखौ नोंथांमोना बानायजोबनानै लाखानांगोन जे माइनेट बे माइनेटआव नोंथांमोना थुनानै हो बिनिफ्राय नैबाव चेकलिस्ट माइनेट मेननेट चेकलिस्टखौ नोंथांमोना बानायनानै लाजोब आरोखि जेसेबां हायोखौ बानायनानै लाजोब ओमफ्राय बे लास्ट 9 स्टेपआ जाहैबाय बियो माइग्रेट टु माइनेटनावहाय बेयो माने अट'मेटिक खामानि आरोखि नोंथांमोना जा खामानि मावनांगौ दं 1 निफ्राय 8 सिमखौ नोंथांमोना मावनानै लाजोब आरोखि दा आङो नैबे गाबोनहाय जोंना मा जाना थांगासिनो दं नैबे 5 फेस्ट डेआवहाय 14 मार्चआवहाय नोंथांमोनाबो फरायनो थाखाय हागोन आङो नैबे रिड मराव थांनानै आङो नोंथांमोननो फरायनानै देखायसिगोन आरोखि आङो थुबाय रिड मराव थुयोब्ला नोंथांमोना बेबायदि मोननो थाखाय हागोन बेखौ बे फिचारफोरखौ नोंथांमोना फरायनो हागोन आरोखि नैखौ आं डाइरेक्ट बेखौल' फरायनोसै बेखौबो फरायनो हागोन अनाउन्सिं अपेन नेटवर्क 5 फेज एन्ड निउ फिचार अलाउइं फन नाम्बार चेन्ज विथ KYC गाबोननिफ्राय जायफ्रानाखि KYC कमप्लिट खालामबाय बिसोर माने मबाइल नाम्बारखौ सोलायनो थाखाय हासिगोन आरोखि चेन्ज खालामनो हासिगोन As 5 day 2025 approaches this Friday 14 मार्चआवहाय आरोखि गाबोनहाय सफैगासिनो दं होननानै बुंदों आरोखि 5 is celebrating with the first of ever open network 5 phase to connect pioneers with local merchants गाबोननि गेजेराव माबायदि जागोननो लकेल मार्चेन्ट्स जायफ्रानाखि बिजनेस खालामो बिसोरो 5 कइननि गेजेरजों बिजनेस खालामनो हासिगोन आरोखि अलाउड खालामसिगोन बिसोरो माने 5 कइनजों जोङो मुवा बायनो फाननो हानायनि बेबायदि माबा होसिगोन आरोखि फिचार होनना बुंदों नोंथांमोना नायोब्ला नैबावहाय with the full support of open network connectivity बेवहाय थुनानै नायोब्ला नोंथांमोना मोननो थाखाय हागोन आं जास्ट बेखौल' खोन्थानोसै ओमफ्राय बेवहाय दंबावो also a new feature has been released that allows KYC verified pioneers to update their full account phone number in case their phone number changes or is outdated KYC जायफ्रानाखि फुल खालामबाय आं बेखौ बुंखाबाय बिसोरो मबाइल नाम्बार चेन्ज खालामनो हासिगोन बेफोरनि गासै माबाफोरखौल' बुंदों आरोखि बेनिफ्राय बेवहाय मोनसे बाथ्राया जाहैबाय आं जेरैहाय दहाय बुंदों लकेल कमार्सआवहाय बियो इउज जासिगोन गाबोननि गेजेराव ओमफ्राय बेयाव लास्टआव आं बेखौ नायोब्ला नैखौ खोन्थानांगोन 5 फेज begins Friday March 14 गाबोननिफ्राय स्टार्ट जानानै 5 फेजआ थागोन 21 मार्चसिम बेखौ जानला मेनला बे मार्केटफ्रावहाय मोना आरोखि ना जायनि जेराव फाइखौ एलाउड खालामदों जाय दुखानाव जाय मार्केटआव बेयावल' नोंथाङा थांनानै फाइ कइननि गेजेरजों फाननो थाखाय हागोन आरोखि बेनो गासैबो आरोखि निउ फिचार दंबावो फुल फन नाम्बार चेन्ज फर KYC भेरिफाइड पियोनियार्स नै बेनो आरोखि पियोनियार्स who have passed KYC can now update their full phone number आपडेट खालामनो हासिगोन completing liveness verification test नोंथांमोना liveness verification test बेखौथ' होबाय थाखानांगोन जेसेबां नोंथांमोना माने मोजाङै बे लाइभनेस टेस्टखौ होनो थाखाय हायो एसेबां नोंथांनि एकाउन्टआ सिकिउर आरो बेखौ नोंथांमोना फरायनानै नायजोबनो थाखाय हागोन आरोखि फुल कमार्स बेयाव थांदो
ओमफ्राय आङो मोनसेखौ देखायनि जे नोंथांमोना मोनसे बाथ्रा देखायबावनि जे गाबोननि गेजेराव मा जागासिनो दं नोंथांमोना नैबेवहाय नोंनि रेफारेल बायदिसिना होननायावहाय बेयाव थुनानै नाय बेयाव थुनानै नायोब्ला नायदो नै 1 घन्टाबो गैलिया 21 घन्टा लसै आंना माने नैबे जेनाखि आङो बैसोरनिफ्राय बिसोरखौ रेफार खालामनानै आंनियाव आं अर्न खालामदोंमोन बिसोरो लस जाजोबसिगोन माने 6 मान्थ्सनि सिगां जायनाखि आङो अर्निं खालामदोंमोन बियो लस जाजोबसिगोन नाय आंना दा बेसेबां दङ 73 फाइ दङ बे 73 फाइया आङो माखासे माने लस जाजोबसिगोन जेरावहाय 59 बेवहाय आनभेरिफाइड देखायदों बिसोरो लस जानो थांगासिनो दं आरोखि बुंनो हाया जे बिसोर गासिबो लस जाजोबगोन नाथायबा नैबे ट्रान्सफारेबोला बियो लस जानाय नङा आरोखि लास्ट आङो बेखौ देखायनोसै नोंथांमोना नैबे चार्टआव फै गोजौआवहाय जेनाखि राइट साइडजों बे चार्टआव फैयोब्ला मोनसे माबा नुगोन माने एनाउन्समेन्ट होननाय बे एनाउन्समेन्ट नैबेयाव लास्टआव दङ एनाउन्समेन्टआव नोंथांमोना थुनानै नायनो थाखाय हागोन निक'लास जायनाखि फाइ नेटवर्कनि फाउन्डार बिथाङा मा जोंनो आपडेट होदों बेयाव होदों नै नोंथांमोना नायनो हागोन एभयड लुजिं मस्ट अफ योर फास्ट मबाइल बेलेन्स बाय मिटिं द ग्रेस पिरियड डेडलाइन एट 8 AM UTC बे इउनिभार्सेल टाइमसो बियो इउनिभार्सेल टाइम बियो इन्डिया टाइमावहाय नायोब्ला बियो माने 1टा जागोन आरोखि सानजौफु 1टा जागोन PM जागोन आरोखि जोंनि इन्डियान टाइमावहाय गाबोननि दिनाव कमप्लिट the KYC and migration checklist steps to enter this quick for migration नोंथांमोना जेनाखि खामानिखौ मावजोबोब्ला नोंथाङा क्वेकआव थागोन मानो होनना बुङोबा गासै खामानिया नोंनि आखायाव गैला आरोखि बेखौ मा पास खालामि बियो कम्पानिनि आन्डाराव थाबाय क्वेक enter the quick जाहैबाय आरो for migration before then if you have completed all your steps on your part and are the migration quick or your grace period timer is paused or still has time to remaining then grace period forfeiture will not take effect at this deadline for you जुदि नोंथाङा खामानिखौ मावजोबबायब्ला गासैखौबो ना बे गासै खामानिखौ मावजोबबायब्ला नोंथांनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया आरोखि बेफोर गासै माखासे मानि आपडेटखौ गासिबो निक'लासआनो हरजोबदों आरोखि नै बेयाव नायनो हागोन निक'लासनि आपडेट गोजा बिसोरो नै फाउन्डारनिफ्राय माबा आपडेट होनाय गोजा आरोखि अके लोगोफोर गाबोन नायनो थाखाय हागोन जोङो फाइनि भेलुआ खमैबाबो नोंथांमोना नायनो थाखाय हागोन लास्ट आङो बेखौ देखायस्राबावनोसै फाइ कइन प्राइस नोंथांमोना नायदो आसपास $2 खाथियाव दं बेवहाय प्रेडिक्ट खालामदों गाबोननि गेजेरावहाय बियो माने $5 थांगोन होननानै प्रेडिक्सन खालामदोंमोन नाथाय जागोन ना जाया बुंनो थाखाय हाला नोंथांमोना बेनि भलिउमखौ नायनो थाखाय हागोन $112 बिलियन बियो माबा जाना दंखायो आरोखि बिनि मार्केट माबाया भेलुआ मार्केट केपखौ नायोब्ला नायदो 2 ट्रिलियन ना 2 ट्रिलियन जानानै दंखायो आरोखि ओमफ्राय बिनि जेनाखि रेंकखौ नायोबा ना जेनाखि रिसेन्टलि लन्च जानाय कइनफोरनि गेजेराव बियो 12 रेंकआव दङ नोंथांमोना नायनो थाखाय हागोन 12 रेंक गासै कइनखौ नायनानै मासे खालामबा बियो 12 रेंकआव दं आरोखि मानो होनना बुङोब्ला बियो गोजौआवनो दङ बिराद मोनसे दावखोनायनि चान्स आरोखि बेबायदि अके जोङो गाबोन नायनोसै गाबोन लोगो हमसिगोन नोंथांमोनजों गाबोननि दिनाव मा जानो थांगासिनो दं अके फर नाउ थेंक इउ बाय बाय टेक केयार